Halo logofor nih ya, mama lah kesini logofor. Chips tuh kan nih. Ini dong, chips dong. Wow, lain-lain tahu logofor nih ya. Halo logofor, नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो बरायहरना थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ जोंनि दसे सम बेरायनो फैदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना बिराद मोजां लकेसन नायलांबाय थादो दसे सम बेरायनो फैबाय सान्दुं गोसाब्लाबो निया दुगैनोसै आरो दा दसे थानानै दै थान्दायाव बा बिराद माबा माथो निया अन्थाया तो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ दे हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दसे सम नुजाथिनो फैलायबाय नै जों दा बहा दंफायो नायबानो जाबायना बिराद मोजां लकेसन अनेक थाबायना थांगासिनो माखासेया ओरैथिं फैबाय थादों आरो ओइ बारबोबाय थादों बारग'नो हायाखै दैया गोथौ नालाय तो लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्ट दङब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै आरो सानै सिगाङाव मैदेर फैनो हाबा थिगखाबायलै डेन्जार जागायाव फैबाय जों खिन्थु नैया अ पाहारायनो दसे सम बेरायनो फैबाय लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्ट दङब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद सान्दुं गोसा अन्थाया नै जि गोदो गोदो अन्थाइ दङ बै ब्रिजसिम थाङो जों बै ब्रिजआव सान्दुं गोसानि अन्थाइ बालायाव थाबायनायनि मजायानो बे आलादाखानो बेनिखायनो जोंबो एसे बेरायनो फैबाय आरो लोगोफोर नैया अन्थाइजों अन्थाइ बा ओइ पाहाराबो जि गोजौ अ माय गड जि गोजानसिम फैबाय जोङो वाव नायलांबाय थादो लोगोफोर ओइथिंबो फैदो अ नै सानै आरो थ' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम ओइ बे मानि गेट भुटान गेट नामा हा वाव नै लोगोफोर भुटान आरो मा आसाम बर्डार नैबे निया लोगोफोर वाव नियाव फ्लेग उरायोमोनदां ना निया वाव बेसेबां नाम्बार इन्डिया वाव निया फाइनेलि जोङो निया भुटान आरो इन्डियानि गेट माबा मोनफैबाय आरो 251 वा निया इन्डिया 251 1 वा बेथिंलाय मा दोङो सेम नैबे भुटान ना बे जाबाय भुटान आरो इन्डियानि खिमा अ ओरै जायो माथो ना खिमाया ओरै जाबाय अ बेखिनिया होमबा जों भुटानाव हाबबाय आरो ना तो नैबेनो निया लोगोफोर भुटान आरो इन्डियानि खिमाया फैनो मोनाखैमोन नायबाय बे अन्थाइ गेजेराव माबायदि गायना दोनफैदो वा बै थिंनिया बिराद मोजां लकेसन नायलांबाय था लोगोफोर दे लोगोफोर जोंनिया फाइनेलि लकेसनाव सफैबाय आरो ना जोंनि चुज खालामनाय लकेसना नैया बिथांमोना बारबाय दैमा मोनसेबाव आरो तो लोगोफोरनिया लकेसना बिराद मोजां ब्रिज आरोनिया दै वाव बिराद मोजां समायना लकेसन नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय बिराद मोजां लकेसन फैयाखैब्ला फैनो हागोन जायगाया जाबाय नोंथांमोना मिथिखागौ बगामाथि होनना बुङो बगामाथिनि साहाथिंजों जाय एसे दावखोनांगौ माने जों दैमा फैदो नालाय
Wow. Bogamathi waterfall. Wow, nih लोगोफोर. बिराद गोजान थाबायना फैबाय nih लोगोफोर. बेनो nih बिराद मोजां लकेसन आरोना. भुटान दा जोङो भुटानाव हाबफैबाय लोगोफोर. बेथिं भुटान सोनिखिनिया भुटान गोजा. लोगोफोर नोंथांमोना फैयाखैबा फैनानै नायनो हागोन nih लोगोफोरा जोंनिया. Wow, hello लोगोफोर. Wow. क्या बात है, कितना सुंदर. Wow, जेन'का मोजां नुदों नै दैखौ. Wow. नै जोंनिया चिप्स दखानिया. चिप्स दखानि लाबोखादो जोङो. बगामाथि सिङाव फैयोब्ला नैबे 30 थाखा लायो पेकेट. 10 थाखानि पेकेटखौ ना थाइबानिसो? थाइबानि पेकेटखौ. Thank you. बिदिला रायजो राजा नोंथांमोन. लोगोफोरनिया जोंनियावनो लकेसना. जों बेयावनो दुगैनोसै आरोना दसे सम. बिराद गरम नालाय बोथोरा. नायलांबाय थादो. नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोब्ला नायलांबाय थादो. मा जालोंसै आरोनिया गरम जादों नालाय दा थान्दा खालामनोसै. लखबदो. लखबदो नामा लुदो ना बुंगोन लुगासिनो दै दं. जोंनि आरो बे सानजारिफोराव डाइरेक्ट जोंनिया. दासो मोननै. निना दोंखायो. दे बिराद मेंबायलै जोबोद मेंबाय. बिराद लुगैखानाय बिसारा खोनादों. गरम नांबाय नामा फंबाय? नांबाय. दे लादो अनसोंसो. नै लाफैदो. लादो. मजा खाजा. ओइ दे आरो. बेथिं साथाम फैबाय दै नै. बिराद मोजां जागा दै खिन्थु. बिराद मोजां जागा. लादो. लोंदो. Cheers. खोब गोथाव. बेबायदि अरनबारिखौ शेयार खालामनांगोन दखौ. शेयार खालामब्रा. फ्रेन्डशिपनि शेयारखौ खालामब्रा. एज ए फ्रेन्ड होल. मजा. फ्रेन्डनि माबाय थायो मजा. चेस नामा ओइनो. आरो सातटा फैबोदो दिया. वाव, बलिउडनि एक्टर बायसा नुदोंलै. बिराद डेन्जार नुखादो. आंगुर नैबे. बोरो आरो आपेलालाय? आपेल दिहुनदोलै. आपेलखौ दं मा? आंगुरखौ दं माबा फिथाइ बायदि सोंबाय निया. दै माबा बायदि ना? सोरगिदिं गोलैनायखौ होबाय नोंमोन द'? गोलैनिया? गावबा गाव बायसु. जाबाय थाखाना लाना. लोगोफोरनिया जोङो बहुत दुगैबाय आरो एकदम दैया बिराद थान्दा गोजांबायबो. लोगोफोर वाव मोजांमोना. थांबाय थानोसै लोगोफोर. बे खामना बे बुस्थुखौ जुम खामलाय आरो खमायलाय ओरै